मेन उद्देश्यआ बेनो प्रमद बर'आ जे बिदेशिनि फैसाखौ बा बिदेशिनि रायजो राजाखौ जेबायदि थगायगासिनो दङ। प्रमद बर'आ सिगां समाव जेबायदि बुंदोंमोन बिदेशिखौ सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा, खिन्थु रायजो राजाया दिनै मोनथिगौ जे प्रमद बर'आ बिदेशिखौ सुइजारलेण्ड बानायगासिनो दङ ना गावसो सुइजारलेण्ड थांनो थाखाय गावनि पकेटखौ गरम खालामगासिनो दङ। बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनो हाबाय। प्रमद बर'आ जेबायदि जोंनि आन्दलनकारि आदामोनखौ जेबायदि थगायदों, दिनैसिमबो जेबायदि जोंनि बिग्रायारि आदामोना जेलाव दङ, दिनैसिमबो जाय बिग्रायारि आदामोना दिनै हाथियार लानानै आन्दलन खालामदोंमोन, बिथांमोना न'आव फैफिननायनि उनावहाय जेबायदि कन्डिशनाव थानांदों, रिहेबिलिटेसन मोनदोंमोन होननानै जों खोनादोंमोन। नाथाय मोनखांनायनि उनावबो बेंकनिफ्राय जे मोनसे नटिस थांदों, नोंथांमोना नोंथांमोननि लनखौ सुख'फिननांसिगौ होननानैहाय। जेबायदि प्रमद बर'आ जोंनि जाथिखौ थगायदों, बिनिफ्राय दुखुसिन बाथ्रा आरो गैला। जोंनि रायजो राजाया बुजिनो हाबाय जे प्रमद बर'आ सासे बिदेशिनि थाखाय मोजां खामानि मावग्रा बेक्ति नङा, बिदेशिनि रायजो राजाखौ थगायग्रा बेक्तिसो। बे हिसाबै UPPLखौ जोंनि बिदेशिनिफ्राय माब्रै होखारनांगौ, बेखिनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय जों दिनै नैबे गुमा समस्तियाव जों फैनाय जादों। जोंनि BPF दोलोआ अलरेडि साखाफारा आरो जोंनि रायजो राजा जाय बेक्तिया दिनै भट होगोन, जोंनि गामि ओनसोलनि रायजो राजाया मिथिगौ जे BPFआ मा आरो UPPLआ मा। आरो बे हिसाबै आंनि साननाय मथेबा दिनै रायजो राजायाहाय UPPLखौ जिर' खालामनो थांगासिनो दङ आरो UPPLखौ बे बिदेशिनिफ्राय जेबायदि प्रमद बर'आ जोंनि बर' गामिखौ जे समाव इलेक्सन समाव प्रमद बर' बिथाङा गावनो बुंदोंमोन जे 100 फुट जावबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन। नाथाय जोंनि बर' बिमानि मेगनाव दुखु होदों, गावनो बुंदोंमोन जे 100 फुट जावबाबो हारा हाद्दि मोनगोन जोंनि बर' बिमा बिफानि। नाथाय जोंनि हायावनो जोंनि बर' बिमा बा बर' गामिखौ इभिकसन खालाम होखारगासिनो दं, बेखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि फाबा प्रमद बर'नाव नांगोन। जोंनि दुखुथिया बर' बिमानि गाबनायनि मेगननि जे मोदैनि फाब, बे प्रमद बर'नाव नांगोन। आरो बे हिसाबै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकाराहाय रायजो राजाजों जिर' खालामजानो थांगासिनो दङ। बिनि थाखाय बारा गोबाव सम गैला।